जानो हास्थायो खारन दिनैनि दिनाव जोंनि बै समाव जों जेब्ला बल गेलेयोमोन बै समाव जोङो 10 थाखानि 5 थाखानि हायर जायोमोन खिन्थु दिनैनि जे कन्ट्राक्ट गेलेनाय क'क्राझार बायदि टाउनावनो फिसा दिनै जों बे प्लेयारफोरखौ आरो गुबुन क्लाबाव हरो गुबुन क्लाबाव हरनानै बे क्लाबा फैसाबो मोनो थिग बेबायदिनो थाङै थाङै जोंहा जोंनि गेजेराव दिनैसिम प्लेयार हिसाबै हलिचरन नार्जारिया जोंनि गेजेराव दामिसिन जाबाय खारन बिथांनि बोसोरनैनि कन्ट्राक्टआ 7 आं सानदोंमोन बेवहाय माने बिराद बुरजा मानसि जागोन होननानै दा सोंबाय नोंथांमोननि जायगायाव मानसियानो गैखाया जाहैबाय जिब जुनारफ्रासो बारा दङ हाग्रा खाथिखाय दा जेखियानो जा बेबायदि सानथिं बाथिंबाथाय माने एसे गिनाय मोनग्रा जाबाय रायजोखौ माने जों मोनानिसो मानसि नालाय एसे लाजिनायबो मोनदों आरो बेबायदिनो सानथिं बाथिं बेबायदि मोनला मोनसे दायलग होनानै खेबसे होसोजादों क'क्राझाराव BTCआव दा मानो होसोजादों मिथियो ना आं ओरैजाय होनदोंमोन आरोखि बै हिनजावफ्रानो होसोदों होसोनायाबो हिनजावफोरखौ ओरैजाय होनदोंमोन आङो बै हिनजावफ्रा खालि जोंनि BTCआव मा रिजार्भेसनल' नागिरग्रा जाबाय माबा चेयारमेननि रिजार्भेसन MLA नि रिजार्भेसन माबा MCLA नि रिजार्भेसन बे रिजार्भेसन नागिरबाय थानानै मा जानो जोंना बर'फ्रा सुबुं अनजिमाया खमायलांबाय दं बे BTCआ मालायनि आखायाव थाङोबा माखौ रिजार्भेसन बिनो नोंसोरलाय बेलेग जाथिया लोब लोब बारायजोब्बाय खखाबाव गांसो गोनांफ्राथ' हरसेयावनो 11 गाहाम जोनोम जायो दा नोंसोरनोबो रिजार्भेसन नांबाय थागौबा जोंना सुबुं अनजिमाखौ बारायहोनांगोन आरो सुबुं अनजिमाखौ बारायहोनांगौबा नोंथांमोना गावबा गावनि फिसाइखौ सासेयाव साबा हाबा खालामनो एलाव होनांगोन जोंना बेबायदिनो मा होनदोंहाय बे फैलाया मा होनदों होसोदाहाय होसोदों जाहैबाय आरो हिनजावफ्रालाय आंखौलाय बहा मोनोब्रा होननानै स्ल' मस्ल' खारदां उनाव उनफिननाय बाथ' हिनजावफ्रा माने दिन्थिसेना होसोबायलाय जानाय नङालाय होननानै बुंबाय आं खारना बासाव फिनजाब मेन्देलाव हमनानै दोब्ला बुजाबाय आरो बे बुजानाय साननिफ्राय मा मेन्देला लाव बेगर बेराम जाबाय थायो आं थगायाखैलै मेन्देलायासो थगायो दा जायखिजाया समनि आंखाल रायजोफोर दा गोदोथ' दामाने बे फुटबला माने मोसौ सामब्रा मैसो सामब्रा माने मैसो बिगुरनिसोमोन जाहैबाय आबौमोना बुट गाना जुथा गाना बेखौनो सिनायलायनाय जोयोमोननो बोरैबा नांनांगौबाथाय लांगाब थाखायो दा दानियाथ' लबारनिसो मिनियोसो आबौमोना माबायदि फुटबल बेलाय ओरैसो सिफुनो नागिरो तारमाने आजिखालि मानसिफ्रा फिसा बोलो गैला नायलाय एकदमबारे उन्दै गोजा गोदो एकदमबारे बिराद गोजौ गिदिर बल जोग्राफ्रा दाना आर्टिफिसियेल जालांजोब्बाय आरोखि दा जोंनि कालसाराव बेबायदिनो सोलायलांबाय दं हारिमुआवबो गोदो जोंनिया माने मेथाइ रोजाबनाया बेलेगमोन दानिया बेलेग जाहैबाय बे जोंनि जायगायावबो सासे मेथाइ लिरगिरि दंमोन उत्तम चन्द्र खेरखातारि बे सारमोनहा मिथिगोन रेडिअ'आव गोबां मेथाइ लिरो बाथौ धोरोमबो फोसावगिरि बिदा दोंसे मेथाइ लिरनानै ओरैजाय सुर होदोंमोन आरोखि संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां बर'नि सुर मेथाइखौ खोनाबानो बे बर'नि मेथाइ बर'नि गान होननानै बयबो मिथियो आरोखि दाना बे मेथाइखौ आब' सुलेखाया लांदों जाहैबाय रेडिअ'आव रोजाबनो होननानै मेथाइनि सुरखौ खोनासंबाय आब' सुलेखा आयो बेखौलाय बोरै रोजाबसै गोसो जागोनसै बेबायदि रोजाबनांगौबा ना आब' सुलेखाया मेथाइनि सुरखौनो सोलायहैबाय रेडिअ'आव खनहैबाय आरोखि दाना आब' सुलेखाया माबायदि रोजाबबाय बे मेथाइखौ
성살이니 뭐허라 성살이니 뭐허라 배심의장아요 배심의장 의자 가라면 시카가 무사는 거 알지 성살이니 뭐허라 성살이니 뭐허라 나 밑에 수라고 뭐야 성살이니 뭐허라 배심의장아요 배심의장 그런 이야기지 이거는 성살이 뭐하라 성살이 뭐하라 배심의장아요 배심의장 어제를 잡으면 아 비미대는 다니 심라브라 리제를 잡고 봐요 나 칼리 큰아들 안 돼. 성살이 이유 성살이 뭐하라 배심의장 성살이 뭐하라 배심의장 의리자애가 말은 잡니다. 오로 메타이나 잉글리시 메타이 아르 다칼리 마바 제벨라운 잉글리시 소리가르니 메타이고 미드리 그라다 달라요 만나니 조구구 두카루 다우투갑다 뭐네 두카루 다우투갑다 의리자애 메타이야 왜 그러면 이들이 잡아이 달라요 바나니 주구구 두카루 다우투갑다 뭐야기 메이나고리니 제발이 지웅이 소나세 알바이디자 나비바이디 알키라이세 나비바이디는 슬라이베도 뭐 근데 좀 이제 신의 슬라이건 가오니 신의 집에 신의 그만하는 라고 나오지 오늘 라이즈라다 남은 그 जोंनि गुबै हारिमुखौ हमथाना लाखिनो थाखाय आं खावलायबाय जायखिजाया समनि आंखाल बेनिफ्राय आङो ओरैजायसो सानदोङो प्लेयार बिथांमोनखौ बर' बुजिगोन ना बुजियाथाय प्लेयार बिथांमोननो मोनसे अफारसो होनो नागिरदों आङो दा आंनि आबै आमाइनि फिसाजोआ देग्लाय हाबा जागोन आरोखि फिसाय नागिरनानै मोनाखै बेखायनो होनदों आदा बैयाव माबा चिराङाव थांबा फुटबल नायनो थांबा जाय बांसिन गल सोयो बेखौनो आंनि थाखाय नायनानै दोनबो होनदोंमोन आङो दा ओंखायनो आं फोसावबाय जाय बांसिन गल सोयो बेनो आमाइनि फिसाजोखौ आं होनाय जागोन बिबेन आं लेंगोन गोजोनदों खुलुमबाय थेंक इउ सि गसाइगाव भार्सेस बड'लेण्ड आर्मि उदालगुरि
Halo bisa live. Maafin udah. Badan dulu, badan dah. Macam-macam cimba. Asal. Mana dia suku gua berapa? Nah, langsung nak berapa? Berapa? Guru lagi juga kali sih ni. Guru kali sih. Kenapa rasa aman? Negara, boleh semua. Boleh tak boleh ni. Dados. Hey? Okay. Bahaya boleh.